खुलुमबाय। रुंसारि दिम्बेश्वर दानथारु मोसाहारिनि सुंद' जिउ खौरां बिथांनि सारादुजों लोब्बा लाखिनानै बिथांनि जा बर' हारियाव होबोनाय बिहोमा बेखौ लानानै सोरजिनाय बिथांनि जा सुंद' जिउ खौरां दा दिनै बिथांनि जा गोथार सारादु 22 फेब्रुवारि देवबार 2026 दिनै बिटिसिनि बारग' इएम अर्थात दानि भेरगाव बियाबनि 32 नं भेरगाव बियाबनि मानबिर दावबायसा बर' बिथांनि आखाइजों दिनै बिथांनि जिउ खौरांखौ बेखेवनाय जाबाय। दा बे बिथांनि जा बर' हारियाव बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथांनि जा बिहोमा दङमोन बे बिहोमाखौ बे सुंद' जिउ जारिमिनाव बेरखांहोनो जोङो नाजादों। दा बे जिउ खौरांखौ सोरजिनायाव जोंनिसिम बा सुजु आफादनिसिम मदद होबोनाय जों साफ्रोमनिसिमबो साबायखर बावनो नागिरदों। गिबि गिबियावनो बिटिआरनि बारग' सिएम मानव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो बे सुंद' जिउ खौरां बिजाबखौ बानायनायाव जोंनो रांखान्थियारि मदद होदों। लोगोसे आसाम आयेन आफादनि मानव गेदेर बुंथिगिरि सार बिस्वजित दैमारि बिथाङाबो बे बिजाबखौ सुजुनानै दिहुननायाव जोंनो रांखान्थियारि मदद होदों। लोगोसे बिटिसिनि दानि इएम मानव गेदेर गणेश कछारी बिथाङाबो बे बिजाबखौ सुजुनानै दिहुननायाव जोंनो जोबोद मदद खालामदों। लोगोसेयैनो खैराबारि समस्तिनि एमसिएलए अर्थात बिटिसिनि इएम मानव गेदेर लोमसाव दैमारि बिथाङाबो नैबे सुंद' जिउ खौरां बिजाबखौ बानायनायाव जोंनो रांखान्थियारि आरो माखासे सुबुरुन होदों। दा जों बयनिसिमबो खनसेयावनो दिनै साबायखर होदों। खोबसा सुबा गामि समाजा जोंनो जेरैबायदि बिबान होदों सुजु आफाद बानायनानै सासे गेदेमानि जिउ खौरांखौ एज्रिद गासैब्लाबो सुजुनो थाखाय सुजुग होनायनि थाखाय जों गामि समाजनि मानव गेदेर आफादगिरि गाहाय नेहाथारि साफ्रोमबो दैदेनगिरि मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोननिसिम बे सुजुगावनो साबायखर बावदों। सुजु आफादाव जोंनि सुजुगिरि हिसाबै जाय बिथांमोना दं आं एसे बुंथिनानै होनो नागिरदों। सास्तिराम बर' बोसोनगिरि हिसाबै बिथाङा दङ। लोगोसे साखुराम बसुमतारी लोगोसे बोसोनगिरि हिसाबै राजेन्द्र दैमारि बोसोनगिरि बिथाङाबो दङ। दा बे समाव जोंनि गामि समाजनि मानव गेदेर गाहाय नेहाथारि सुभास बर' बिथाङाबो जोंजों दङ। जोंनि सासे सुजुगिरि अभिराम दैमारि बिथाङाबो जोंजों दङ। लोगोसे सुजुगिरि हिसाबै एन्टनि बर' बिथाङाबो जोंजों दङ। सुजुगिरि हिसाबै जोंहा दङमोन उजित बर', सनेल बर', एन्टनि बर', अभिराम दैमारि आरो मासिगिरि हिसाबै फुलेन बर'। दा बिथांमोनखौ लानानै जि सुजु आफाद बेखौ दानानै होनाय जादोंमोन। दिनैनि जा जारिमिनारि सान, दिनैनि जा मेहेरगोनां हाबाफारि मेहेरगोनां सान, बेवहाय जोंखौ मदद होनाय साफ्रोमबो मेलेमजिबि, साफ्रोमबो गुनि गियानि बेक्ति, साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो साबायखर होदों। सासे संग्रामि भलेन्टियार फर्सनि मैखोम दैदेनगिरि दानथारु अर्थात दिम्बेश्वर मोसाहारि बिथांनि जा सुंद' जिउ जारिमिन जोंखौ बिथांनि जा सोमावसारनायजों लोब्बा थानाय जिउ खौरां बेखौ दिहुननो सुजुग होनायनि थाखाय थेंक इउ।